सेंग्राफोरा साख्रियाल सिख्ला नागिरब्लाबो दानि जुगाव मोननाय नंला आरो सिख्लाफोराबो साख्रियाल सेंग्रा नागिरनानै मोननाय नंला। एबार आदा फैलावा बिराद मोजांनो आय' हायमाखौ खनोमोन नङा होमबा? खोनादोंना आदा फैलावनि खननायखौ? आय' हायमा दै सपो सपो गांसेमा आंग्रा मोजां गैला बुकिं खोनादोंना बयबो? सिख्ला मोजां गैला बुकिं खालि गैला बोसोर फाथारला नागिरबाय हौवा धन गोनाङा बहर मोजाङा खालि गैला। बिराद मोजां मेथाइ नंगौना नङा? दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा महर मोजांफोरा आरो साख्रियालफोरा बुकिं गासैबो नङा होमबा? खालि गैखाया नागिरबाबो मोना। सेंग्राफोरा साख्रियाल सिख्ला नागिरब्लाबो दानि जुगाव मोननाय नंला आरो सिख्लाफोराबो साख्रियाल सेंग्रा नागिरनानै मोननाय नंला। खिन्थु बुंनो सानदों साख्रियाल' जाहोआ नङा होमबा? साख्रियाल' जाहोआ बिजनेसआबो जाहोयो नंगौना नङा? बिजनेसआसो बारा माहाजोन खामोनो नंगौना नङा आब'मोन? नंगौ दे। साख्रि मावनो गोसो जाग्राफोरा साख्रि मावगोन आरो बिजनेस मावनो गोसो जाग्राफोरा बिजनेस मावनानै माहाजोन जागोन नङा होमबा? दे खनो लानि। नांगौ नङा होमबा? आदा फैलावनि जोबोद मोजां मेथाइ जोंसे आलादा मेथाइ खननो आखायाव लादों आं एबार। आं निमाहा बियो एसे गोलावै खननो हानांगौमोन नङा होमबा? एसे आलदा खनसै। Olga
फैलावा बिराद मोजांनो आय' हायमाखौ खनोमोन नङा होमबा खोनादोंना आदा फैलावनि खननायखौ आय' हायमा दै सपो सपो गांजेमा आय' हायमा दै सपो सपो गांजेमा Thank you so much. Thank you. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों